खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिनाय क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ सानै बर' फिसिया आसाम गौरब बान्था मोनदों। आसाम सरकारजों बोसोरफ्रोमबो होजानाय आसाम सरकारनि गोजौ थाखोनि मोनसे बान्था, जेराव देग्लायनि बे बान्थानि थाखाय आसाम सौरभनि थाखाय 7 आरो आसाम गौरबनि थाखाय 6 सुबुंफोरखौ सायख'नाय जायो। मख'जाथावदि देग्लायनि बे बान्थानिनो आसाम गौरब बान्थानि थाखाय सानै बर' फिसा फारियै आसामनि बार्डमेन मुङै मिथिजानाय रुस्तम बसुमतारी आरो चिरां जिल्लानि सासे जौगाफु आबादारि सर्वेश्वर बसुमतारीखौ सायख'नाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, थांनाय बोसोर 2022 इं मायथाइनि 28, 29 आरो 30 दिसेम्बरखालि पान्जाबनि अमृतसराव जानाय 15थि नेशनेल वुशु चेम्पियनशिपआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मायांफारा गामिनि जुबिन दैमारिया ब्रन्ज मेडेल देरहानो हानानै हारि आरो ओनसोलखौ रंजाखांहोनो हादों होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। सेल्फ हेल्प हान्जाफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां हाबा एबा मावथांखि लानाय जादों आसाम सरकारा। दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला आइजोफोरनि रांखान्थियारि जौगानायखौ नोजोर बोनानै बिसोरखौ जोबोद गोहोगोरा खालामनो थाखाय मोनसे जोबोद मोजां मावथांखि रनसायगासिनो दं होनदों। नाथाय बिथाङा बे मावथांखिखौ सम जायोब्लासो फोरमायगोन होनना बुंथिबावो। गोबौ हाथियारजों सासे फरायसाखौ बुथारदों। जाथाया जादों धुबुरीनि खासखामारा गामियाव। मिथिनाय बायदिब्ला फिदुस आली आरो सहान आलीजों लोगोसे गासै 20 दुथांनि हानजाया मफिजुर रहमान मुंनि सासे कलेजाव फरायनाय सेंग्राखौ गोबौ हाथियार लानानै गाग्लोबो, जेराव मफिजुर रहमाना जिउ गोमानो गोनां जायो। मख'जाथावदि गामिनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला फिदुस आलीमोनहा रां सुद होयोमोन, जेराव बिसोरनिफ्राय मफिजुर रहमाननि बिफायाबो रां सुद लादोंमोन। नाथाय गामिनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला बे रांखौ हरबायमोन होनना बुंदों। नाथाय मानि जाहोनाव मफिजुर रहमानखौ गाग्लोबना जिउ फोजोबखो दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला आथिखालाव थानायाव गसर रुजु खालामनाय जाबाय। लोगोसे बे जाथायनि सायाव दायो पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं होननानै खौराङाव मोननाय जादों। थांनाय बावैसो सिगांनिफ्रायनो आसामाव गोबां खौरां बिजोंफोरनि गेजेरजों खमथाफु रायजो सोरजिनो थांगासिनो दं होननाय बाथ्राया गोसारगासिनो दं। लोगोसे आरो बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि गेजेराव बायदि बेले-बेजे एबा बायदि सोंलुफोरा सिखांगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव फिननाय होनायाव बुंदों, सरकारा माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां बयजोंबो सावरायो आरो जों दायो बिटिआरआव काउन्सिल सरकार, नाथाय जोंजोंथ' बेबायदि जेबो सावरायज्लायनाय जायाखै। बेनिखायनो बिथाङा बुंदों, ओंखायनो जों मानसिफोरनि बाथ्राफोरखौबो बारा फोथायनोबो नाङा आरो बारा गाब्रायनोबो नाङा आरो लोगोसे बुंबावो, जों रावजोंबो नंखाय बाथ्रा बुंना दैदेनजानो नाङा होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो। SC, ST आरो OBC सुबुंफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार खौरां। दिनै आसाम सरकारा बै थाखोनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार हाबा फोसावबाय, जेराव SC, ST आरो OBC सुबुंफोरा आथिखालाव बे फोरमान बिलाइनि थाखाय गावनि न'आवनो जिरायना अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामना मोननो हासिगोन। बेनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनोब्ला www.rtps.assam.gov.in वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा बेजों सोमोन्दो थानाय जायखिजाया बाथ्रा मिथिनो लुबैदोंब्ला 1800-345-3574 बुंफिनदों 1800-345-3574 बे नाम्बाराव फन खालामनानै गासै बाथ्राखौ मिथिनो लानो हागोन। आथिखाल बिटिआर सरकारखौ खेला गेलेनायनि सायाव नोजोर बोनानै गेलेनायखौ ओनसोलाव जौगाखांहोनो थाखाय बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैयानिफ्राय लानानै साननैनि थाखाय बडलेण्डआव माहारियारि थाखोनि खेला दुलायाव जौगानो हानायनि सायाव मोनसे सावराय जथुम लानाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव माहारियारि थाखोनि गोबां रोंग'सा सुबुंफोरा बाहागो लाफैनायजों लोगोसे गिबि सानखालि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाना गोबां बाथ्राखौ बुंथियो। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन EM दावबायसा बर', MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनहा।
बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।